गावनि हिन्जावखौ अरजों सावनानै बुथारदों सासे अननो रोङै हौवाया। नंगौ, जनायाव जानाय जाथाय। जौ लोंना फैनानै पेट्रल लुनानै अरजों सावना बुथारदों सासे हौवाया गावनि हिन्जावखौ। भिडिअखौ जोबजासे नायलां, जोबजासे नायबासो बुजि मोनगोन बोरै जानाय जाथाया, मा जानायमोन। नायलांबाय थाबानो जाबाय। नंगौ लोगोफोर, जोबोद गिनो लागा जाथाय आरो जोबोद दुखुनांथाव जाथाय। बर'आनो माने जनायनि सिङाव थानाय सिमोनसापरि खराइबारि होननाय गामियाव ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। गावनि हौवायानो गावनि हिन्जावखौ पेट्रलजों लुनानै अरजों सावना बुथारदों। मैयासो एसे नुब्रबदों बे निउसखौ नुनानै जोबोद दुखु नांदों। माने बै हिन्जावा, बुथार जाजानाय हिन्जावा हौवाखौ माने ओरैबायदि हाजिरा मावनाबो जाहैयोमोन, ओरैबायदि खस्थ'यै। दा बेखौ हौवाया बुजियासै, जौ लोंना फैनानै हिन्जावखौ पेट्रलजों सावनानै बुथारनायखौ जों खोनानो मोन्दों। ओरैबायदि दुखु मोन्दों नुनानै। हिन्जावा माने गाव हाजिरा मावनानै जाहोबाय हौवाखौ, फेमिलिखौ हाजिरा मावनानै फिसिबाय। दा आरो बे हौवानि आखाइजोंसो बुथार जाजानो गोनां जाबोबाय आरोना। मा बुंबावनो होनबा दानि जुगाव ओरैबायदि। मोनसे बाथ्राखौ बुंनोसै आङो, ओरैबायदि जोंहा गिनो लागा। जौ सेरेब लोंनाय होनना बुङोबा जोबोद गिनो लागा दे सोरबा हौवाया। माने जि मावनांगौ बेखौ मावथारो आरोना। जौ लोंनानै माने एसे तालबो मोना, थालबो लानो हाया हौवाफोरा। गावनि हिन्जावखौ जे बेफोरबायदि सावथारजों, बियो गावनो सानग्रोनांगौमोन आरोना। ओरैबायदि दुखु मोन्दों नायनानै। हिन्जावाबो हाजिरा मावनानै जाहैयोमोन, दा हौवाजोंसो बुथार जानो गोनां जालायबाय आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। आङो होलांगासिनो। गामिनि मानसिया बेखौ निउसनि गेजेरजों मोगा मोगि मा बुंखो, बे हौवाया हिन्जावजों नांलायदोंमोन नामा, नोंथांमोना निउसखौ जोबजासे नायलांदे। जोबजासे नायबासो बुजि मोनगोन। स' गिबियावनो बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब आङो चेनेलाव बराय हरलायबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदान, अन्नानै नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदि निउस आपडेट एबा गोबां भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे चेनेलाव नुनो मोनगोन आरोना। दा जोङो नैबे क्लिपखौ नायलांग्रोनोसै। बे जनायाव माबायदि जाथाय जामारनाय, सासे ब्रादारा बुंना होखाबाय अलरेडि बिनिनो बागै। दा नायलांग्रोनोसै, फैदो। ইয়াৰ ছোৱালী মইতো বেমাৰ হৈছে, মই আৰু বিচনাত শুই আছিলে, ইফালে নাতি ঘৰতে ওচৰতে মই বেমাৰ হৈ পিনি শুই আছিলে, ভাত অলপ খাই পিনি তাৰপিছত নাতি আছি পিনে গৈছে একদম আৰু ওলাই পিনে মই ভৰি পিনে একদম থৰ বথৰ আহিবলৈ একেবাৰে পাৰাই নাই মই। কি হৈছে জানো, কাজিয়া লাগিছিলে না কি না। আপোনাৰ ছোৱালী আছিলে নে আপোনাৰ পুতেক আছিলে? মোৰ ছোৱালী, নিজৰ ছোৱালী। আপোনাৰ ছোৱালী আছিলে। ইয়াৰ লগত নামটো কি আছে? জোঁৱায়েকৰ নাম কি আছিলে? ধনঞ্জয়। ধনঞ্জয়। কেনেকে জ্বলাই? কি পেট্ৰল ঢালিছে নেকি? পেট্ৰলে হয় বোলে। এইটো ল'ৰাবিলাক নাতিবিলাক কৈছে। নাতিবিলাক একেবাৰে চব ফাটা চিটা কৰোঁতে মানুহে অলপ অলপ কিবা হৈছে ঘটনাটো। ইয়াত মানে আমিও নাছিলে ঠিক যেতিয়া জুই ঘটনা হৈছিলে, আমি ঘৰত আছিলে বাৰু। তেতিয়া এই ল'ৰা ছোৱালীবিলাক একদম চিঞৰ বাখৰ কৰিছে, কান্দা কান্দি কৰিলে। তেতিয়া আমি শুনিছোঁ। তেতিয়া সুধিলেও এনেকুৱা 1 মিনিটমান এনেকুৱা হৈছে, কি হৈছে বা না ঝাগৰাই হৈছে নেকি বুলি। ইমানখিনি ঘৰটো লোৱা নাই আছিলে। যেতিয়া অলপ বুলি ঘৰত ওলাই পেলাই চালে মানে ধোঁৱা ওলাই আছে। এতিয়া ঘৰ জ্বলিছে নেকি বুলি একদম বল বুলি একদম দৌৰি আহিলে মানে আমি। তো দৌৰি আহি যেতিয়া চাই পুৰা মানুহৰ গাঁৱত মানে গৰম পানীৰ নিচিনা খুবকৈ ধোঁৱা ওলাই আছে মানে। জুইও আছে। চুইটাৰ পিন্ধিছিলে মানে, লাল চুইটাৰ, অলপ ডাঙৰ চাইজ চুইটাৰটো আধা আধি জ্বলি আছে বুকুত, ইফালে বুকুত আৰু ইফালে পিটিকুৰ চাইড তলত এইখিনিত বি জ্বলি আছিলে। তেতিয়া আৰু মানুহ আছিলে দৌৰি আছে। মোৰ পৰা অলপ আগত দৌৰি আহি পাইছে এইবিলাক। সেই দৌৰি অহা মানুহবিলাক এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই। যে ৰাতিতেই গৈছে মেডিকেল। বহুত চেষ্টা কৰিছে, বহুত চেষ্টা কৰিছে। জ্বলোৱাটো তাৰ গিৰিক মানে মতাই। নামটো ধনঞ্জয় হাজোৱাৰী, মানে ৰাভা মানুহ। নিজৰ পত্নীক জ্বলালে। কাজিয়াটো বাৰু আমি মানে মানুহৰ কথাৰ পৰা শুনিছোঁ, ঘৰৰ কাজিয়াটো অলপ চলপ হৈছিলে বোলে, হ'লেও ইমানখিনি হোৱা নাই আছিলে বোলে। এইটো কিবা মিনা পেট্ৰল ঢালিছে বোলে। এনেকুৱা বুকুৰ এই মাথা চাইডৰ পৰা, মাথাত ডালা নাই বুলি এই চাইডৰ পৰা ঢালি মানে ডাইৰেক্ট মানে জ্বলাই দিছে বোলে।
ইমানখিনি মানে কি কাৰণে গিৰিয়েকে মদ খায় নেকি? গিৰিয়েকে একদম মদ খায়, মদ খায়ে এনেকুৱা কৰিছিল মানে। মদ খায় ঘৈণীয়েকক মানে এটা কি কৰিছিলে মানুহজন? মানুহজনো এইটো ভাত খাই পেলাই এনেকুৱা হাজিৰা কিবা হয়, একদম হাজিৰা কৰি কৰি তাকে উল্টা খুৱাই থাকে। মাইকীয়ে হাজিৰা কৰাই, ল'ৰা ছোৱালী 3টা পৰি আছে, কিন্তু গিৰিয়েকে মদে খায়। কেতিয়াবা যায় সিও হাজিৰা চাজিৰা খায় আৰু শুই। আমিতো এনেকুৱা গাঁৱত ক'ৰবা পূজা পাতল হ'লেও ইতাক মই নেদেখেই যোৱা, বা ৰাস্তাত কাৰোবাৰ ঘৰতো যোৱা নেদেখে। সেই মতা মানুহ ঘৰতে থাকি থাকেই। তেতিয়া আমিও কামলা চামলা হ'লে আমিও মাতো বুলি আহি ঘৰত, তেতিয়াও নাযায় কয়, কেতিয়াবা যায় আৰু যোৱাটো। ভালকৈ খৰিকৈ চাজা দিব লাগে, কিন্তু তাক আইনমতে হ'লেতো মোক ফাঁচি দিব লাগে, তাক একদম ফাঁচি দিব লাগে আইনমতে কিবা হ'লে মানে মোৰ হিচাপত। আৰু একচুৱেলি আমি খবৰ পালোঁ আজি ৰাতিপুৱা এজনী ওমেন নাম মীনা স্বৰ্গীয়াৰী হাজোৱাৰী, তেখেত ডিব্ৰুগড়ত ভৰ্তি হৈ আছিলে। ডিব্ৰুগড়ৰ পৰা জনালে আমাক যে তেখেতৰ যোৱাকালি তেওঁক হাজবেণ্ডে পেট্ৰল ঢালি জ্বলাই দিছিলে, যাৰ ফলত তেখেতৰ প্ৰথমে তেখেতক হস্পিটেল লৈ গৈছিলে তেলামৰ পৰা লৈ গ'ল জোনাই। জোনাইত তেখেতক প্ৰাথমিক চিকিৎসা দিয়াৰ অন্তত তেওঁক ডিব্ৰুগড় ৰেফাৰ কৰিলে। তো ডিব্ৰুগড়ত আজি ৰাতিপুৱা তেওঁ মৃত্যু হয়। তো বৰ্তমান তেওঁৰ ডেড বডি তাতে আছে। তেওঁক PM কৰিবৰ কাৰণে পোষ্টমৰ্টেম কৰিবৰ কাৰণে আমি যাৱতীয় ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছোঁ। লগতে তেওঁৰ তেওঁৰ হাজবেণ্ড ধনঞ্জয় হাজোৱাৰী, তেখেতক আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ আৰু বৰ্তমান থানা হেফাজতত আছে। কোনটো থানাত আছে? চিমেণ্ট চাপৰি থানাত বৰ্তমান ৰাখিছোঁ। হয়, এনে ঘৰৰ সিহঁতৰ কাজিয়া কিবা হোৱাৰ কাৰণে হৈছে বুলি ভাবেনে নে কেনেকৈ? নাই, সেইটোৱে ঘৰুৱা কাজিয়া, পাৰিবাৰিক কণ্ডল। আৰু পাৰিবাৰিক কণ্ডল ইন দ্য চেন্স মানে হাজবেণ্ডজন প্ৰায় তেওঁ ল'ৰা ছোৱালী প্ৰায় কোৱা মতে এনিটাইম মদ খায়ে থাকে, নিচাতে থাকে। আৰু কালিও সেনেকৈ নিচাত থাকি ঘৈণীয়েকৰ লগত কিবা এটা কথাত বাক বিতণ্ডা হোৱাত, ঘৈণীয়েকৰ লগত তৰ্কাতৰ্কি হোৱাত খঙৰ ভমকত আনি পেট্ৰলত প্লাষ্টিকৰ সেই পেট্ৰল থোৱা আছিলে, সেইটোকে আনি তেওঁ ঘৈণীয়েকৰ গাত ঢালি দি কাষতে মানে ঘৰৰ ভিতৰতে, ঘৰটো দেখিছে আপুনি টকৌপাতৰ ঘৰ, তো কাষতে আপোনাৰ কিটচেন আছিলে, কিটচেনৰ পাকঘৰটো জুইটো লগাই দিয়াত পটককৈ পেট্ৰলৰ জুই আৱৰি ধৰে তেখেত মানুহগৰাকীক। মানুহগৰাকী ওচৰৰ মানুহে যথেষ্ট চেষ্টা কৰিছিলে আৰু লগে লগে জুইকুৰা নুমুৱাই দিছিলে, কিন্তু তেওঁক হস্পিটেল লৈ যাওঁতে তেখেতৰ ডিব্ৰুগড়ত মৃত্যু হয়। मोना नुखाबाय भिडिअखौ नंगौ माने सासे सोरनिबा न'खराव सासे सोरबा हौवा मानसिया जौ लोंनाय थायोबा जोबोद दुखुनांथाव होननांगोन आरो जोबोद गिथावना बुंनांगोन। मानो होनबा जौ लोंनाय मानसिया एसेबो साननो रोङा, माने गावनो कन्ट्रला थानो हाया। दा जेरै हिन्जावखौ सावथारखो बियो लोंनानै, जानांगौ बियो मानसिया गोथांमोनबा जौ लोङामोनबा बे गावनि हिन्जावखौ सावनाय नङामोन, बेफोरबायदिनो जायो। बेनिखायनो न'खराव सोरबा सासे जौ लोंनाय थायोबा, न'खराव सोरबा सासे बेफोरबायदि बुजि रोङै थायोबा जोबोद गिनो लागा आरो न'खराव जोबोद खनि लागा होनना बुंजागोन आरोना। दा गासैबो नङा बेफोरबायदि, नाथाय नंगौखौनो बुंनांसिगोन जोङो। न'खराव सोरबा सासे लोंनाय थाबानो बेखौ जोङो एसे सेबै लाखिनाया मोजां, मानो होनबा बियो कन्ट्रलखौ लाखिनो हाखाया। दा जेरै हिन्जावखौ सावदों बिनिनो रागखौ बियो गावनि हिन्जावनाव दिखांबाय आरोना। मा जाना फैयो मा माना फैयो, हिन्जावजों एसे नांलायदोंबाबो बियो गावनि गोसोखौ कन्ट्रल हमनो हाया। बियो लोंनानै लाखादो, अलरेडि बियो फिट जाखानानै दोङो। मानो होनबा बियो गावनि साननायखौ बियो पुरा खालामथारो आरोना लोंनाय मानसिफोरा, जे नोङो बिजों नांलायदो बेखौ आं बुथारनासो गारगोन, बेफोरबायदि साननाया मोनसे थाखायो आरोना लोंनाय मानसिफोरनियाव। निसा लानाय बुस्थुफोरनियावनो बेफोरबायदिया थाखायो, माने सोरजोंबा फिन लाफिननांगौ साजाखौ बेखौ बिसोरो खालामथारनो हाथारो आरोना। 100% बाथ्रा बियो। दा जेरै हिन्जावखौ बुथारनो हादो, जानांगौ बियो लोङाबा बेखौ बुथारनो हानाय नङामोन, बेफोरबायदि जायो। आरो लोङाबा माबा मोनसे अननाय थागौमोन बिथांनाव, हिन्जावखौ बोरै बुथारनो, आंनिनो हिन्जाव, बेफोरबायदि साननाय थागौमोन। दा बियो लोंना लाबाय, अननाय गैला, गावनि फेमिलिखौ बुजि मोनला जे बेखौ हाजिरा मावना जाहोदों, बेखौबोथ' बिनि साननायाव फैयाखै। लोंनानै बे जेब्ला सावना बुथारदोंमोन बेफोरबायदियाथ' साननाय फैयाखै। जानांगौ बे लोङाबा साननाय फैगौमोन मोनसे, मानो बुथारनो आंनि हिन्जाव, आंखौ हाजिरा खामला मावना जाहोबाय दोङो, बेफोरबायदि साननाय फैगौमोन। दा अलरेडि लोंनानै लाखाबाय बियो, बेफोरबायदि साननायाथ' फैनाय नङा। बिनि साननाया फैगोन मा, आं बेखौ माला बुथारनो हागोन, बे आंजों नांलायदों, आं बेखौ माला फिन लाफिननो हागोन, बेखौल' साननाय फैगोन लोंनाय मानसिफोरनाव। बेनिखायनो लोंनायखौबो एसे खम खालामनांगौ मानसिफोर गाइसमोन। मानो होनबा गावनि साननाय हनायफोरा लोंनानै जोबोद खम जालांजोबो। लोङोबा मोनसे बाथ्रायाव बुंनाय दोङो, निसा लायोबा
गावनि फेमिलिखौ सिनाय मोना जायोनो आरो गावनि जेसेबां साननाय दोङो बेफोरो माने रानलांजोबोनो आरोना बेफोरो साननाया गोमाजोबलाङोनो बेफोरबायदि बाथ्रा मोनसे बुंनाय दोङो आरोना दा लोंनायफोरा गाज्रि मोननो हागौ बेफोरबायदि बुंदों होननानै नाथाय गासैबो नङा देसं खायफा मानसिफोरा लोंनानैबो सिरि थानो हानाय कन्ट्रल एबा बेफोरबायदि माबा मानसि दोङो बेफोरबायदिनो नाथाय लोंनायानो गाज्रि आरोना लोंनायखौ गारनो हाबाथ' मोजां गावनि फेमिलियावबो सुख थागोन गावनि हौवा हिन्जाव गथ' गथाय गासैखौबो माने फेमिलियाव हेपि बायदि खुसि लाबोनो नाजानो हागोन बेनिखायनो लोंनायखौ गारनाया गाहाम मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया बेनिखायनो गासिबो संसार जालायनांगौ मोजांनो बेफोरबायदि लोंनानै सोरनिबा जिउखौ लानाय सोरखौबा जानला मोनला नांलायनाय माबानाय बेफोरखौथ' जों नुनो मोनो लोंनायनि माबानानै दा बेफोर गाज्रिना बेफोर मोजां नङा बेनिखायनो लोंनायखौ एसे खम खालामनांगौ आरोना जोंनि बर' हारिनि मानसिफोरा गोबां जाबोबाय सिख्ला मानसिबाबो सेंग्रा मानसिबाबो जोङो हटेलाव बबेबा पिकनिक जानायाव जोङो लोंनायखौल' नुनो मोनो बेनिखायनो एसे खम खालामनाया मोजां आरोना गावनि सेफटिनि थाखाय आरो गावनि फेमिलिनि थाखाय एसे मोजां खालामनाया मोजां माने बेफोरबायदिनो सोलिलांबा न'खरफोराव एसे मोजाङैनो थायो आरोना दा जेरै जों खोनानो मोनबाय बुथारनाय सावथारनाय बेबोथ' मोजां जायासै गावनि हिन्जावखौनो जे बेफोरबायदि बुथारलायनो हायो अब्ला गुबुनखौलाय मा बिसोरो गुबुनखौथ' बायबो अननायानो थानाय नङा बुथारनो थाखाय बेफोरबायदि जायो आरोना दा गोबां मानसिया बुंदों बे हौवाखौ साजा होनांगौ होननानै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बे हौवाया बेसेबां साजा मोननांगौ गावनि हिन्जावखौ बुथारनानै जोबोद दुखु मोनदों माने हिन्जावानो हाजिरा मावना जाहैयोमोन हौवाखौ दा बेफोरबायदिया बेखौ खुलुमनासो दोननांगौ आरोना बेफोरबायदि हिन्जाव मोनदों माने बियो मोजाङै बेखौ बरायनासो दोननांगौ हिन्जाव मानसिया जे हौवा मानसिखौ हाजिरा मावना जाहोदो बेफोर मानसिखौ अबाव मोनो बेफोर मानसिखौ नागिरनासो मोना दा बियो बुथारदोंसो साननानै नाय नोंथांमोना बेसेबां दुखुनांथाव दा बेखिनियानोसै लोगोफोर बुंनांगौ जेबो गैला न'खरनिफ्राय गाज्रि मोननो हागौ बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायोबा गाज्रि मोननायनि जेबो नङा बेफोरबायदि मानसिया साजा मोनखानांगौ जोंनि बायदिब्ला न दे बेखिनियानोसै अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन बाय बाय